बैखालि हिनजावखौ नायनोनो हाला बिमा बिफा दंना गैया जाखो बिदा फंबाय दंना गैया फिसा दंना गैया रोन्दिसो नामा बिलाय मासिबां लासिं सिं नोंनि खिथु खुरलुनायखौ मिडियायाव नायनांगौ नामा बैथालि लाजिनो रोंला नोङो सुवाद जाथारला रोन्दिसो नामा नोंलाय फिसा फिसौ गैया नामा नोंहा सामफ्रामबो खिथु खुरलुनाय माबानाय मोनसेबो मोजां हगारा आरो बे फिसाइ जाम्बायाल' बबाव थैयोसो बोरमा फाग्लायालाय अबे गामिनि जाखो बिलाय लासिं सिं मिडियायाव बिमा बिफानि नंखौ नामाखै बिलाय लं थङै हगारबानो जाबायना मा नांनायनि खिथु खुरलुना हगारनांगौ जाखो बैथालि रोन्दि बबे गामिनि मानसियानोथ' लाजिनो रोंना रोंला जाखो बेलाय मान सनमान गैया नामा नोंनि बिदा फंबाया मान सनमान गैया नामा नोंनि बिमा बिफाफ्रा लाजिनो रोंथार लैजा गैयै उन्दै उनला आजां गाजां मिडियायाव ससियेल मिडिया नायो नोंनि बे खिथु खुरलुनायखौ नायनांगौ नामा बैथालि रोन्दिसो नामा नोंलाय रोन्दि बैथालि रागा हामला आं नायनो बाय ओंखाम जानायाव नुलायबाय बोलाबानो बिनि खिथु खुरलुनाय माबा बोखोनाय फिसाइ जाम्बाया थैबाय नामा बेलाय थैखो ना माखो बिनि फिसायालाय बे नोंनि खिथु खुरलुनायखौ नायनांगौ नामा बैथालि साला रोन्दिया